बे समाव आङो टंला बड'ले भवनाव टंला दखरा बाथौ धोरोम गौथुमनि बानजायनायावहाय आरो हांख्रायनायावहाय लाबोनाय दिनैनिफ्राय जानो गोनां सोरां मन्जु थियाटारनि नैबे सोरां मन्जु थियाटार दिन्थिफुंनाय सालियाव दंफैयो आरो बेयावहाय आं लोगो मोनदों बिथां सोरां मन्जुनि मैखोम फाव दिन्थिगिरि थरायना पाम्पली दैमारिखौ पाम्पली गयारी आंनि के प्रडाक्शन यूट्यूब चैनल बर' निउसनिफ्राय आं पाम्पली दैमारी गयारीखौ बरायनानै आं खुलुमनाय बावहरबाय। दा बे समाव नोंथाङा मोननैसो आं खोथाखौ सोंनो नागिरदों। सोरां मन्जु थियाटाराव नोंथाङा मैखोमै एक्ट्रेस फावखौ नोंथाङा लानानै समायना साबना हामना खालामदों थियाटारनि बेलायावहाय। बे समाव नोंथाङा मा समनिफ्राय बे फावथिना खालामनायखौ जागायजेनदोंमोन? आं ओरैनो कालचाराव जों उन्दैनिफ्रायनो होनजायो। आं जेरा क्लास 5 फरायदोंमोन, क्लास 4 गोसोआव गैला मोजाङै। क्लास 4 क्लास 5 आव आङो चाइल्ड एक्ट्रेस थरथिंसे मोदैनिफ्रायनो आङो कालचाराव ओंखारदों आरो बेनि उनाव क्लास 7 8 निफ्राय आं एलबाम बानायदों। एलबाम बानायनायनि उनाव फिल्म बानायबाय। बेनिफ्रायनो दा 2019 हाबबाय आरो 2019 आं नैबे थियाटाराव फैनायनि आगोल रान्दिनि मोदै फिल्म खालामनानै कालचारखौ गाराखै, फैबाय आरो थियाटाराव। नोंथांनि जिथुनाखि जा फाव दिन्थिनानै बर' हारिनि जा हारिमु बेखौ लाखिनायाव नोंथांनिसिम साबायखर। जियानो जादोला नोंथाङा बेबायदि सिगां माबाफोर बर'नि एलबाम खालामनाय एलबामफोराव दङमोन नामा? सिनेमाफोराव फाव दिन्थिदोंमोन नामा? औ, आङो बर' फिल्म खालामो। आं फावखुंग्रि हिसाबै आङो फावबो दिन्थिदों। नाथाय दा थियाटाराव हाबबाय। मा थियाटाराव नोंथाङा? सोरां मन्जु थियाटार। सोरां मन्जु थियाटार गोदान। ओमफ्राय आं प्रथम हाबबाय आरो दा। फिल्मा बर' फिल्माव? बर' फिल्माथ' बुहुदानो दङ। दा खिथानांगौबाथ' बुहुद गोलावानो दं आरो बिदिनो 15 बा 7 8 सिम बिदि थांबाय आरो टटेल बिदिनो 20सो जाबाय एलबाम प्लास फिल्म। अन्नानै नोंनि सोरां मन्जुनि मोनसे फाव दिन्थिनो हागोन नामा? जास्ट ओरैनो बुंनायजों। बुंनो हागोन र'। पसेटथ' र' बेखौ। दे बुंदो। र' आङो एसे गोसोखांग्रोनि माखौ बुंनो सानदों आरो ना। मोनसे डायलगखौनो होनोसै आङो। औ दे। मादै, हेमन्त आदाया न'खराव गैया नामा? एसेबां फन खालामबाय, फनखौनो रिसिभ खालामाखै। बेनो। ओमफ्राय फिल्मनि जायखिजाया मोनसे दोंसे मेथाइ ससे? आं मेथाइ खनगिरिथ' नङा। मेथाइ खनगिरि नङा हिसाबै माने गाराङाबो मोजां नङा दे। आচ্ছা, जियानो जादोला नोंथाङाथ' फाव दिन्थिनायाव गोबां गाबफेरदों। एसे गाबना दिन्थिनो हागोन नामा? गाबनायखौ हानाया हायो, नाथाय दा गाबथारनांगोन। देलाय दा गाबलाय आंनि बे स्क्रिनावबो। नांथ'ला नामाथाय गाबनायखौ। देलाय। नांथ'ला दे गाबनायखौ। एसे उसुबिदा जागोन, नांथ'ला दे गाबनायखौ। मा मुलाम्फा दंबावो? जायनि जादों बिसिफोरनि इसोर, सोरनि अननायाव हिनजाव माहारिया थांना थायो। जाय हास्थायनाया बेहा जेबो मान गैया। आচ্ছা, जियानो जादोला आं नोंथांखौ दिनै दान्दिसे सम लोगो मोननानै गोजोनदों आरो बेबायदिनो सोरां मन्जु थियाटारा अरायबो जौगालांबाय थाथों आरो बर' हारिनि हारिमुखौ लाखिनायाव नोंथांनि जा हेफाजाब, बे हेफाजाबा अरायबो गारनो हायै हेफाजाब आरो बेबायदिनो बर' हारिमुवा अरायबो जौगालांथों बेखौ आसा फारिनानै नोंथांनिसिम फिन आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ हरबाय। गोजोन्थों। थेंक इउ।